नोंसोर नागिरनानै लोगोफोर लोंनो हायासै बिराद थान्दा फाला फाला अखा हानायाव फाला आं लोंनो हाया होनखाबाय मायाव लानांगौ ओमफ्राय बेखौ बेगाव सोदो एसे लोगोफोर बिराद मानसिफोर जाफैलै आयौ जानोसै थान्दा लोंग्रा लोंबाय दहाय ओंखाम जाबायना बाजै हटेलाव ओमफ्राय दहाय बाजै हटेलाव ओंखाम जाबाय बिदि बुंबाय ओंखायनो दा थांफिनसै आरो मालाबा फैफिनबावसैलै आङो मोननैल' साबसिन मोनदों आरो दाखालिना देरसिनमोन आरो हला दिनैना सेकेन्ड जागोन दिनैना माबा नङा आरो खबरानो आयौ दामि दामिथार बल खबरा लादो जाम्बिलाय बाय लानोसैलै दिनै बे जायगाखौ नै लोगोफोर मोनफैबाय गाहाय मोनफैबाय बिदाय लानोसै लोगोफोर दिनै दया रायजादोंब्रा बिदि हिनजावफोरनि माबा बानायखांबायलै लाबोखांबाय शपिंनिफ्राय डाइरेक्ट फैबाय ओरै गोजौआव थांदोंमोन लोगोफोर अखा हानानै नै लोगोफोर गुवाहाटियाव बिराद अखा हाया दसे दसेनो ओमफ्राय गारिखौ नै गारिया सेस जोब्बाय नै लोगोफोर अखा हानानै नै खारग्रा जाबाय गोजौआव थांनो नामा नै थांसै गोजौआव नैबे हलाव हाबसैलाय लोगोफोर नैबे हलाव लोगोफोर दंना गांसे नैबेखौ नै लोगोफोर बरिया दंलै दामि दंजोबो नै लंपेन्टआ आयौ लासिबाय मा बुस्थु लाखोलै आयौ फाग्ला खमैबो 10,000 बुस्थु थांबाय आयौ थैगोनलै 10,000 बुस्थु मलानो मोनबेसे जाखो 10 जाबाय दा मल हाबनानै जेबो जाबावाखै दाबो ओमफ्राय फाग्लासो जादों ड्रेस बायदिसिना थांसै ओमफ्राय दा गारियाबो हनै लादो होनबालाय बेखौनो गांसे बेलाय अफिस ड्रेस जोब गासिबो नोंनो समायखागोन बिदिनो लादो गांसे लाबाय नै लोगोफोर 500नि गांसे लाबाय बिमाया लाबाय आरोना गांसे लांसै दा माबा खालामनो गांसेल' लाबोसै बेखौनो दा पेमेन्ट खालामनो होनदों पेमेन्ट खालामसै पेमेन्ट होद जानला मोनला लालाबायलां गानलाबायनो लोगोफोर बावनो मोनजायो आरोना वाव दामि बेलाय बावनो जागोन लोगोफोर बिमाजों आंजों नैबाव जानोसै लोगोफोर नै आयौ बे दामियाव बेबायदियाव आं मोनजाफेरगोन सानाखैमोनलै लोगोफोर लाइफआव फार्स्ट टाइम मेरला जाबाय आं लोगोफोर बिदियाव जानाया हिन्जावआ आंखौ बिदियाव जाहोयो आरोना दामियावसो जाहोयो फाग्लासो आइटेमाव जाहोयोब्रा बिमा नोंलाय आरबनि ओमफ्राय इण्डियाननि आयौ इण्डिया आसामबो दंलायलायो फाग्लासो जादों रेस्टुरेन्ट दामि लोगोफोर नैबे रेस्टुरेन्ट दामियाव जानोसैलाय लोगोफोर बिमा जादों मा मोनजायो नायनि लोगोफोर बिराद इन्जय खालामफैदोंलै बरिया गार्लफ्रेन्ड लानानै फैयो मोजां मोननाय लानानै फैयो मालाय दामि गार्लफ्रेन्ड बायदिसिना हा बिदिबो जानोसै बरियाना एसे दाम खमनिबो खालामदोंलै बिमा उदैया बुंलांजोब्बाय आंना माबा बाजै हटेलाव जाबोनानै उदैया एसे 200सोनि बुस्थुखौनो बिहरदो जराल' फैलै लोगोफोर नै जायगा आयौ नुबाय दा फाग्ला सिंगेल मानसियानो दाफैखा बेवहाय खर' गिदिंनानै आंल' थागोनबो सिंगेल लाबोनांगौबाथाय फाग्ला हा चक्लेट थरसेयावनो 50 फाग्लालै केकआबो 130 थाखा केकआ 130 आयौ थरसे लानोसैदां साखिनाय जायो लायसे लायो बिदिखौ गाना मा जाम्बि बे साबसिनाव समायबाय बरिया बिउटिफुल आन्डारस्टेन्ड हगिया नैबे ओइ सालखौ नैबे साबसिन नै 20,000 गाहाम 20,000 अफिसार मानसिया बिदिखौ गाना बबेखौसो गाननांगौब्रा जाम्बि 20,000निखौ गानो जाम्बि बिमाया नै सेन्देलखौ माबायदि गानो 20,000 30,000निखौसो गानो लोगोफोर अफिसार मानसि ना फाग्ला बिदिखौसो गानो आयौ नायलाय ओरैबायदि आरो अफिसार मानसिया निजावसो हाबो आरोना हिन्जावा निजावसो हाबो लोगोफोर बेबायदियावसो हाबो आरोना आमेरिका आफ्रिका गासिबो हाबजोबो नै आमेरिकानि हिन्जावा बैनो ओमफ्राय नैबे हिन्जावा बेवहाय फैनानै बेवहाय अफिसारनि हिन्जाव लाफैबाय आरो मा आइलेण्डनि बुस्थुलै बेलाय नों जाहोनो नागिरदों बिमा नों जाहोनो मा बुस्थु दे बेयो माथो माबा गान्दुला बिसोर जाफेराखै आरो मा बुस्थु आं मोनजाफेराखै आं गोदोहाय ओरै बारद'बालायाव सोलोंमोन ना आं बोरै मोनजानांगौ जाखो नोंहा मालाय दामि बेग लालायबायलै नै मोनबेसे बेग लायथाय फाग्लिया आयौ एफाराब दामखौ लानोसै 3-4 आयौ फाग्ला 4,000 नुबा नै बिमा बारनोसो गोसो जालाबायलै आयौ बारफुमनोसो गोसो जाला